महरखौनो एसे सोलायनाय नुलाय लांबाय आं नै जोंहानि लोखियानो होननांसिगोन नङा होमबा लोगोफोर थाइसे थाइनै आरजिना होनाय माने लोखि नङा होमबा लोगोफोर लोखिखौनो होनबाय आं दा मैथाजों ना संनो नागिरदोंमोन लोगोफोर ओमफ्राय नै मैथाखौ खाना लाबोखाबाय आरो ओमफ्राय भिन्दिबो लाबोदो नै लकेल भिन्दि जि मोजां मोजां थायना दङ नै मैथायाबो जि साफा जाना दंमोन आरो ओमफ्राय लोगोफोर नै लोखिया जाना दिनैसो न'आव मोनफैदो आरो बेसेबा गोबाव जाबायमोन माने मोखांखौनो नुवाखैमोन मास मोनथाम मोनब्रैसो जाबायमोन आरो न'आव गैयामोन माने भारायाव दोनहैयोमोन आरो माने भारा लाङोमोन लोगोफोर अमा लाङोमोन आरो ओमफ्राय अमा गारि नालाय न'आव मोनफैयाखैमोन लोगोफोर दिनैसो माने नुदो बेसेबा गोबावनि उनाव महरखौनो एसे सोलायनाय नुलाय लांबाय आं नै जोंहानि लोखियानो होननांसिगोन नङा होमबा लोगोफोर थाइसे थाइनै आरजिना होनाय माने लोखि नङा होमबा लोगोफोर लोखिखौनो होनबाय आं दा मैयायो बोराया एसे साफा खालामदो आरो एसे माखाया ओरै नांला जोबनानै माराम जानाय जादोंमोन आरो ओमफ्राय कालार फोनदो आरो लोगोफोर मा कालार फोनखोथाय जेबो मिथिला आङो ओमफ्राय नै गब्लंदो आरो गब्लंलायबाय नै एसे बोरायबायबो नालाय अमा गारिफोरनि अबस्थायालाय मा जाबावनो नङा होमबा लोगोफोर एसे गब्लंदो आरो ओमफ्राय एसे बेलेग महरा बेलेग जाना फैदो आरो लोगोफोर नै नुथारिखाय ओमफ्राय सा ओरैनो माराम जालाबायबाय ओमफ्राय नै लोगोफोर जाना बाख्रियाबो ओंखारनोसै आरो जाफ्रामबायानो नै माखाखौ थालायजोब्बाय प्लास्टार खालामजोब्बाय आरो माखाखौ ओमफ्राय नै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो मोजां नुदोंबाथाय लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोफोर आरो आंनि चेनेलाव गोदानबाथाय प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय जाहाथे गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सहैयो लोगोफोर इनिफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोननो आं मा देखायनो हायो माने मा शेयार खालामनो हायो आं नोंथांमोननि गेजेराव मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय ओमफ्राय जोंहा दिनैयो मा ओंख्रि संनो नागिरदो बेखौबो आं नोंथांमोननो देखायलांगोन लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ पुरा नायजोबबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय बुथेथे होननानै महर गैया होननानै दामुगै सनाफोर साइज गैया फाइस गैया भिडिअ खालामबाय थायो ओरै होननानै लाइक खालामालासिनो दाथा लोगोफोर ओमफ्राय नै खानाय सानाय जेबो हवाखै लोगोफोर एकदम जाय दुम आरो ओमफ्राय नै मोखां माखाबो आंना जि माइसुं बेरजोबदो लोगोफोर गरमजों जि गरमबाथाय आंनाव बेसेबा माइसुं बेरफ्रुजोबो लोगोफोर इनिफ्राय आङो दा ओमफ्राय नै फिसालायाबो जा एगजाम दं नालाय फरायगासिनो आरो लोगोफोर नै फरायबाय दं आरो बेलासियावसो नालाय एगजामा ओमफ्राय दसे फरायनो होदो आङो फरायनोनो बायो गरम होननानै नै फरायबाय दं आरो बेलासिनिफ्रायसो एगजाम नालाय ओमफ्राय दसे फरायनानै थां होननानै आङो बुंदों आरो लोगोफोर नै लोगोफोर बिश्वकर्मानि जुमायखौ दिनैसो संदो आरो जोंहा नै दिनैसो संदो सोलाबाखैमोन लोगोफोर दिनैसो संबाय आरो नै लोगोफोर नै नोंसोरनो मा मोनसे बुस्थु देखायनि र' आङो बिराद मोजां बुस्थु लादो आरो जोंहानाव नै आयौ थाव दिंग्रि माखा माइसि गिदिर नै लोगोफोर एसेबा मोजां लादो नै आख' फाख' खालामबाथाय खुदुमोबो एसे लोगोफोर दाउ लकेलजों आलु एवनोसै लोगोफोर भाजा ओमफ्राय मैथाजों नाजों बिजावजालिया ओजा इसुङाव संगासिनो ओमफ्राय आं दा इखौ गेसाव एवनोसै लोगोफोर मैथा ओंख्रियाबो मोनबाय नै लोगोफोर जि गोथाव जाखाबाय नै बिजावजालिया संदो आरो मैथा ओंख्रिखौ आं सङासै आं दाउखौल' एवबाय दाउ बेदर एवनायाबो मोनबाय आंना नै लोगोफोर लकेल एवनाया ओमफ्रायो मा होनो एवनायखौ देखायलायनाय जायासै बयबोथ' एवखायो रोंखागौखा आरो होननानै मा बेफोरखौलाय देखायबाय थानो होननानै आङो एवनाय मोननायखौल' देखायबाय आरो लोगोफोरनि संख्रि नांदोंना नायाखै एसे साखिना नायनोसै र' टेस्टि जागोन ना जायाखै साखिना नायनोसै संख्रि नांगोन ना नायाखै टेस्टि जादों लोगोफोर बेदर बुस्थुआलाय गोथाव जाखागोन ना नङा होमबा